दा एनस नार्जारि फंबाय बिथांखौबो आं खावलायबाय नै ओरैहाय सेक्रेटारि बाबु रिफर्म मिलनि नार्जारि दे फै फै हरे हरे नै फैगासिनो दङ फै दे नार्जारि दैथुन नार्जारि गैथ'आ नामा दैथुना फै दे Keren to kopi to sila. Labai dong na. Labai no Narzari. Subita Narzari. Pero dewa. Subita Narzari. Dihula Narzari na. Dihula Narzari pada. Romjila Narzari. Selbistor Narzari. Pero ne. Selbistor Narzari, Lantha Narzari dong na, Mongol Narzari, Sende, Nathan Narzari. বিপে পর গ্যারেন্টি কিয় একতৰ আগদিনাখন যিমান জাতি জনগোষ্ঠী এই অঞ্চলত বসবাস কৰিছে সবে পাৰ্মানেণ্ট বাসিন্দা ইয়াত সংবিধানত স্পষ্টভাৱে সন্নিৱিষ্ট কৰা হৈছে ইয়াতে কোনো এভিকশনৰ কথা নাই হ্যাঁ কোনো হ্যারাসমেন্টৰ কথা নাই ডি ভোটাৰৰ নোটিছৰ কথা নাই হ্যাঁ বৰঞ্চ যিবিলাক মানে পৰিয়াল কৰি আছে তেওঁলোকক মাটিৰ পাট্টা দিয়াৰহে কথা হাগ্ৰামা ছাৰে আগতে দিছে সবকে দিছে সো এইটো ইমান ডাঙৰ এটা গ্যাৰেন্টি এসুৰেন্স মই ভাবো দফা এই দফা মতে চলি গলে বিটিসি বহুত উন্নয়নত পৰিণত বহুত উন্নয়ন কৰিব পাৰিব আৰু হসাকে কৰিছে হাগ্ৰামা সারা একেবাৰে জিৰ'নিफ्राय স্টাर्ट खालामनानै बे ओनसोलाव जौगाथिखौ लाबोदों आं मोनसे बुंला एकेबारे बानाय मोनबाय बै बिरोधिफ्रा जे मानो बुंबाय थायो बिसोर मेगना खाना नामा हाग्रामा सारा मा बानायदों मा बानायाखै जोङो बुंबाय थानो प्रयोजन गैला ना रायजोफोर जाय जेबो मावाखै होनदों जाख्ल'दों होनदों बिसोर खाना नुनानैबो खाना इच्छाकृतभाबै बिसोर खाना जायो बिसोरो मा मावदों देलाय बुंलाय दिनै 4 बोसोर मा खोथा होदोंमोन गोसोखांलाय न'खर साख्रि होगोन होनदोंमोन बोरैथो साख्रियालाय सेल्फ हेल्प ग्रुपआव 75,000 करि होगोन होनदोंमोन बोरैथो सेल्फ हेल्प ग्रुपआ एक्चुअली 10,000 रिभल्विंग फान्ड प्रथमाव जितु मोनो बेल' फ्रि बाहाय निश्चय सेल्फ हेल्प ग्रुप दङ सोरनिबा आङो बेंकनि मेनेजारमोन बहुत बोसोर सेल्फ हेल्प ग्रुपआ मा बुस्थु आंनिख्रुइ साबसिन हयथ' बाहाय रावबो बुंनो हानाय नङा बे ग्रुपआ जुदि गेदेयाव जुदि मोजां जायोबासो एक्टिविटी फान्ड मोनो 25,000 स्टार्ट जायो 25,000 किन्तु लनसो ओरैनो होनाय नङा बेंकआ बेखौ लन हिसाबै होयो बायद'मोन बे 25,000 खौ सुख'योबा उनाव 50,000 होगोन बारायलाङै 5 लाखसिम सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा लन मोननायनि मोनसे सुबिदा दं बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानि मोनसे आयेन पलिसि आङो 18 बोसोर आगोलावनो आङो 2 लाखसिम आङो लन होबोदों दिनै बिथांमोना मानो बेफोराव पलिटिक्स खालामदों 75,000 होगोन ओरैनो होगोन बायदि बुङो बिसोरो 25,000 खौनो होग्रोसाय नोंसोरो दे लन हिसाबैनो होग्रोलाय मानो थगायदों मानो ब्लेंक चेक होयो ब्लेंकथ' नङा आनसाइन चेकआनो साइन गैया बेबायदिसो दिनै अरुणोदय स्किमनि नामाव बिराद भेकभावना अरुणोदयनि नामाव जाय मोननांगौ बिसोरो मोनाखै फिजिकेलि हेन्डिकेपफ्रा मोननांगौमोन विधवाफ्रा मोननांगौमोन खाना खुजा हेन्डिकेप बा विधवा आरो बुरैनानै थानाय जोंनि हाबा जायैफोर एखेबारे मोजां हिनजावफोरसो बीजेपी लाइननि आं बिराद नुबाय स्पेशली बेंगली कम्युनिटी मैं देखिছো बहुत ভাল माकी मानुहबिलाके अरुणोदय पैसा ड्र কৰি আছে बीजेपी लाइनत सब নিজৰ পাৰ্টিৰ মানুহ দি আছে এতিয়াও মানে नोङो सरकारि माबा मोनसे स्किम होनो सानै गथ'बा नोङो साथाम गथ'खौनो जन्म होला होननानै लिरना होनांगौ नोङो सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार नंगौना नङा बेखौ सोंगोन फर्माव सोंगोन बबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बार बे सेल्फ हेल्प ग्रुपआ लन थाबानो नों लाखपति